38 नं बैरबखुन्द बियाबनि सिङाव गोबां मावफुंजानाय बिथांखि बेखेवदों गबिन्द चन्द्र बसुमतारिया। बिटिसि बिसायख'थिया साखाथियाव सौफैनाय लोगो थांनाय बिसायख'थिनि समाव खोथा होना रायजो राजाफोरनि खोथा लाखिनाय बायदि 38 नं बैरबखुन्द बियाबाव गोदानै लुफुंनाय माव बिथांखिफोरखौ बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनि थाखाय बेखेवनानै होनाय हाबाफारि लादों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा 46 नं अदालगुरि बिधान सभा बियाबनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारिया। दिनैबो सानसे आबुं हाबाफारिजों गावनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि लोगोसे मावथिफोरखौ लानानै बरला बिसिडिसिनि सिङाव थानाय दोंनै लामा खैरा जंगलनिफ्राय दावराइझार थांग्रा आर्ट फिलिं एन्ड सेन्ड ग्रेभेलिं गासै दोंथाम आरो 4 नं चाग्लिजार बाथौ समाजनि गोदानै लुनो नागिरनाय बाथौ थानसालिनि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाना रायजो राजाफोरजों ओनसोलनि जेंना जेंसिफोरखौ बोस्रांनांगौनि सायाव सावरायलायनाय नुनो मोनो। बेराफारसे मख'नो गोनांदि थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हान्जानि नोजोरनिफ्राय जानगाराव थानो गोनां जानाय बरला बिसिडिसिनि गोबां गामिफोरा दानि सरकारनि समाव गोबां जौगालु फारसे आगान होबाय, जायनि जाहोनाव सान्तिपुर आरो बरला प्राइमारियाव बिजेपि आरो बिपिएफआ जेबो गोहोम खोख्लैनो हाया होनना गावनि बिबुंथियाव बुङो। दिनै जों भैरबकुन्द समस्तिनि सिङाव थानाय बरला बिजिटिसि एलेकायाव माखासे हाबाफारि लानो फैदोंमोन। बेखौ थांनाय बिपिएफनि समाव बिपिएफनि 17 बोसोर सासननि समाव भैरबकुन्द समस्तिया बयनिख्रुइबो नेग्लेक्टेड समस्तिमोन। 40 समस्तिनि भितराव बयनिख्रुइबो उन गारसोना दोनजानाय समस्तिमोन। बिपिएफ सरकार बे ओनसोलनि डेभेलपमेन्टनि थाखाय जेबो खामानि मावाखै आरो बे भैरबकुन्द समस्तिनि सिङावनो बरला प्राइमारि कमिटिनि अन्तर्गत थानाय जिखिनि गामिफोर बयनिख्रुइबो आरो बेकवार्डसिनमोन। मानोना बे ओनसोला बांसिन गामियानो फरेस्ट एलेका जानायखाय सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोनाखैमोन। बेवहाय दै लोंनायनि बेबस्था खालामना होआखैमोन, लामा सामा बानायना होआखैमोन आरो सरकारनिफ्राय जिखुनु सुबिदाखौनो मोनाखैमोन। जों जेब्ला 2020 इलेक्सन केम्पेइन खालामफैयो बे समाव गोबां लामायानो साइकेलखौनो सालायजायामोन। गारि बे 4 चकिया गारि बा बाइक सालायनाय खोथाथ' बादानो साइकेलखौनो सालायनो हायामोन आरो बेबायदि असुबिदाफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा अन्तत सरकार सोलायनायखौ लुगैनानै थांनाय बिसायख'थियाव नांगोलखौ गारनानै ट्रेक्टरनो बिथांमोना भट होदोंमोन आरो गोबां बे ओनसोलनि मेजरिटि रायजोआनो इउपिपिएलनो भट होनानै जोंखौ सरकार दानो खाबु होबाय आरो जों सरकार दाखांनायनि उनाव बे बोसोरनि भितरावनो नैबे बरला प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय जेसेबां गामि बे ओनसोलनि लामा सामाखौ जों जेसेबां हायो मावफुंबाय आरो जों सिसि ब्लक होजोबनो हायाखै थेवबो जों गासैबो लामाखौनो सेन्ड ग्रेभेल होनानै गारि खारनो हानाय अबस्था खालामबाय। आथिखालाव गामि मोनफ्रोमनिबो लामाया गारि खारजायोसै। बेनिखायनो रायजोफ्रा जथेस्थ' सुबिदा मोनबाय। आबादनि बेसाद थिग मथे दाम मोनोसै, स्कुलाव थांनाय फरायसाफ्रा सुबिदा जाबाय। बेनिफ्राय बेमार आजार जायोबा गारि खना खनला गामि न'खरफ्रावबो गारि सोनानै बेमारि लांनो हानाय बेबायदि सुबिदा जाबाय आरो बेनिखायनो रायजोफोरा जथेस्थ' गोजोननाय मोन्दों। जों आसा खालामदों जे फैगौ समाव बिथांमोना जोंखौ मदद खालामगोन, खारन बिथांमोना जिखिनि सुबिदा मोन्दों बेखौ मोननानै जथेस्थ' खुसि जादों, जथेस्थ' सुबिदा मोन्दों आरो जों जेसेबां हायो रायजोआ जुदि जोंखौ आसिरबाद खालामबावो अब्ला जों बाखि जिखिनि खामानि दं बेखिनिखौ मावफुंगोन। जोंहा बेखिनि ओनसोलाव दै लोंनायनिबो जोबोद आंखालमोन। बेनिफ्राय जों सरकारखौ बेखौनो धन्यबाद होयो, बे भारत सरकारखौ जे जों सरकार दानाय लोगो लोगोनो जल जीवन मिसन माबादों, हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां जायगाफ्राव बिथांमोना बरिं गायसनना होनानै दै लोंनायनि बेबस्था खालामना होदों आरो बे एखे जोंनिबो बरला प्रजेक्ट होननाय मोनसे प्रजेक्ट लानानै हाजोनिफ्राय बरला दैनिफ्राय जिथु दै बोखांबाय बेखौ हल एरियायावनो पाइप बाहायनाय कानेक्सन खालामनायनि बाथ्रामोन, खिन्थु दासिमबो गोबां गामिफ्राव बे पाइप कानेक्सन मोनाखै। जों बेनिखायनो डिपार्टमेन्टखौ नारसिनबाय थादों जाहाथे बे बरला प्रजेक्टनि गेजेरजों बे ओनसोलाव थानाय बनगुरुं, बरमुकलि, साग्लिजार, ओमफ्राय जोंहा आमलाइगुरि, बेनिफ्राय घाग्रा बेखिनि एरिया जेसेबां दै लोंनायनि आंखाल दं बे गासैबो जायगाफ्राव जुदि दै लोंनायनि बेबस्था खालामना होयो
बेखौ जों नारसिनबाय थादों आरो बेखौ जोंनि डिपार्टमेन्टआ लासै लासै एक्सटेनसन खालामनायनि बेबस्थाखौ लादों आरो जिफोर जायगायाव सेपारेट बरिं गायसननो गोनां दं बेखिनिखौ जों सेपारेट गायसननांगौ होननानै खावलायदों जों आसा खालामदों जे फैगौ समनि गेजेराव बिथांमोना पाइप एक्सटेनसन खालामनाय बरला प्रजेक्टनि दैखौ गासैबो ओनसोलनि रायजोआ जाहाथे लोंनो हायो लोंनायनि बेबस्थाखौ माने बेखिनि खामानिखौ मावगोन जों आसा खालामदों रायजोफ्रा जथेस्थ' अन्ततबा गोबां असुबिदानिफ्राय रेहाय मोनबाय दै लोंनायनि समस्यानिफ्राय गोबां रायजोफ्रानो रेहाय मोनबाय आरो बेबायदिनो जोंनि नैबे ओनसोला लासैनो जौगालांगोन आरो जों आसा खालामदों रायजोफ्रा गोजोन थासारिखौ लाखिनानै आथिखालनि जि सरकार बे सरकारखौ जुदि बाहाल लाखियो अब्ला बेखिनि ओनसोला आरो जौगाबावगोन बे ओनसोलनि हानि जेंना फ्राय गामिफ्रा फरेस्ट एलेखा खिन्थु गोबाङानो हानि कागज पत्र मोनबाय किसु बाखि दंबावो जों बेखौ मोननायनि बेबस्थाखौ खालामगोन दा जोंहा बेनिखायनो साननो गोनां जे आथिखालनि बिजेपि सरकारा बुंबाय थादों जे सरकारि हायाव बा फरेस्ट एलेकायाव थानाय सुबुंफोरखौ होखारजोबगोन होननानै आरो बेबायदिनो इतिमध्ये गवालपारा जिल्लायाव होखारनायखौ आराम्भ खालामबाय आरो जोंनि बिटिसि ओनसोलावबो हयथ' बे बेबस्थाखौ बाहाल खालामनो हागौ जुदि बिजेपिया पावाराव फैयो बेनिखायनो जोंहा साननो गोनां बेनो जाहाथे नैबे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा हानिफ्राय बन्चित जानो गोनां जाया न' बां सावनानै होखारजानो गोनां जाया बेनिखायनो जों बिजेपिखौ सरकार दानायनिफ्राय जिखुनु प्रकारै बेयाव होबथानांगोन खारन बिथांमोना बिटिसि काउन्सिलाव खनसे जुदि जिरायनो मोनो अब्ला हल लाइफ जों थैस' थांस' नांबाबो नाजाबाबो बर'नि कुनु राजनिति दल रिजनेल पार्टि रावबो पार्टियानो बेवहाय सरकार दाफिननो हानाय नङा आरो अब्ला जोंनि बे ओनसोला बेखे बे गोबां जायगा सरकारि हायाव जों जनानै दं गासैबो जाथि जनगोष्ठीफ्रानो आरो गोबाङानो फरेस्ट एलेकायाव दं बे फरेस्ट एलेकायाव थानाय आरो सरकारि हाफ्राव थानायफ्रा जों एभिक्टेड जागोन आरो बेखिनिखौ नोजोर होनानै जों माब्लाबाबो बिजेपिखौ जोंनि बिटिसिआव सरकार खाबु होनो नाङा आं बेखौनो खावलायदों